देबिका बर'आ गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो 2019 मायथाइयाव मेट्रिक आरो जौसिन थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ गरेस्वर दख'रा एबसुआ गरेस्वर साइन्स कलेजाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय आरो मान बावनाय जायो। दख'रा एबसुनि आफादगिरि सदानन्द बर'आ फोरमायो दि गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे साइन्स एकाडेमि कलेजाव मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनो नागिरदों। बेनिनो मेट्रिक आनजादाव गासै 17 जन स्टुडेन्टस आरो हायार सेकेन्डारि साइन्सआव 11 आरो हायार सेकेन्डारि आर्ट्सआव 12 जन स्टुडेन्ट गासै 41 स्टुडेन्टफोरखौ जों दिनै बरायनो थाखाय इयाव थाम-थिम खालामनाय जादों। आरो बेनिनो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि फनिन बर' बिथांखौ जों आलासि हिसाबै लेंहरदों। दा दिनै जों गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गासै फरायसाफोरखौ इनकारेज होनाय मोनसे थांखिजों जायफोरानोखि बर' मिडियामाव माने फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बा एसएससि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारबाय बिथांमोनखौ जों एसे थुलुंगा होनाय हिसाबै जोङो बिथांमोनखौ बरायनो थाखाय आखायाव लादों। बे मेलखौ बेखेवना होयो बाक्सा जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रोमदोन बसुमतारिया। बेनि उनाव ओइचएसएलसिनि रिजाल्ट ओंखारबाय। ओइचएसएलसिनि रिजाल्टआवबो जोंनिया सासेबो टप 10 आव हाबनो हायासै। आरोबाव हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट ओंखारबावबाय। हायार सेकेन्डारियावबो सासेबो टप 10 आव हाबनो हायासै। दा बेयाव जागायजेननाय रिजाल्टआ जोबोद मोजांमोन, नाथाय जेसेनो रिजाल्ट ओंखारलांदों एसेनो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनाय बायदि मोनदों। दा बिदि हिसाबै बेखौ नायनानै जोङो गाज्रि जाथारदों बेखौबो बुंनो नागिराखै। जोंनि फरायसाफोराबो आवगोलाव जेरैबायदि मार्क लानानै पार्सेन्टेज लानानै जि पास खालामदोंमोन दा बिनिख्रुइ गोबां बारा मार्क मोननानै जोंना पास खालामबाय। दा डक्टर सासे दङ रायलायनायाव ओंखारलांबाय, बिथाङा मृणाल होननाय बिथांमोनखौ लोगो मोनदोंमोननो। मृणाला बाक्सा जिल्ला जाजेननायाव फार्स्ट बाक्सा जिल्ला एबसुजों बरायजानाय 2005 आव। बिथांमोना बे मेलाव गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो मिरु एबसुनि नेहाथारि फनिन बर' बिथाङा। रिजाल्टखौ जों नायबाय 2018 आव टटेल अल आसाम 1611 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन जादों। बे फुरा गाहायाव फैनानै खमायनानै 1262 सायाल' फार्स्ट डिभिजन जादों। बेसेबा बुरजा खमायदों। दा मा जाहोना? मेगास्ट्री फराया 99% लाबाय। बर' मिडियामजों हाइस्ट पार्सेन्ट लानाया रिजु बरगयारि क'क्राझार इभेन्ट एकाडेमिनि बिनि पार्सेन्टआ 94.16 बिनानो हाइस्ट। बियो जुदि मोननै साबजेक्टखौ 100 लानानै मेथ्सखौ 100 मोनदों, मेथ्सखौ 100 मोनदों, साइन्सना एडभान्स मेथ्सखौ 99 मोनदों, मोनथामसो 100 लानाय मोनब्ला 96% जायोमोनबा बियो आसामनि टप 10 आव जायगा मोनगौमोन। That means 10 खालामगौमोन, लास्ट पजिशनावबो थागौमोन। दा बे फरायसाया स्टेन्ड मोनाखिसै, बर' मिडियामजों सासेबो अल आसाम टप 10 आव जायगा मोनाखिसै। 94.16%आनो हाइस्ट पार्सेन्ट। दा फरायसा फंबाय बिनानावमोन, फार्स्ट डिभिजना बारायबावनांगौसोमोन, फार्स्ट डिभिजना खमायबाय। जाहोना मा? नाम्बार 1 जाहोन थागोन, नाम्बार 2 जाहोन थागोन, नाम्बार 3 जाहोन थागोन, नाम्बार 4 जाहोन थागोन, गोबां जाहोन थागोन। बेनि गेजेराव मोनसे जाहोन दं। गुबुन बाथ्राफोरखौ नोंसोरजों रायलायला, मोनसे जाहोनखौल' खिन्थानो नागिरदों। मोनसे जाहोना जाबाय प्रेक्टिकेल मार्क। थांनाय बोसोराव सिम 20 मार्कआ प्रेक्टिकेल मार्कमोन। देग्लाय बोसोराव बेखौ 10 मार्क खालामनानै होदों। गोबां फरायसाया 2 नाम्बारनि थाखाय फार्स्ट डिभिजन जायाखै, गोबां फरायसाया 1 नाम्बारनि थाखाय फार्स्ट डिभिजन जायाखै, गोबां फरायसाया 3 नाम्बारनि थाखाय फार्स्ट डिभिजन जायाखै, गोबां फरायसाया 4 नाम्बारनि थाखाय फार्स्ट डिभिजन जायाखै, गोबां फरायसाया 5 नाम्बारनि थाखाय फार्स्ट डिभिजन जायाखै, सेकेन्ड डिभिजनाव थानो गोनां जादों। प्रेक्टिकेल मार्कआ जुदि थांनाय बारनि बायदि 20 आव 20 जानाय मोनब्ला मोजां स्टुडेन्टनो 20 आव 20 हरदों, एसे गाहायनि स्टुडेन्टफोरनो 18 हरदों, 16 हरदों, होनबा बिसोर स्टुडेन्टफ्रा 2 नाम्बार 3 नाम्बार खम मोननाय फरायसाफ्रा अट'मेटिक फार्स्ट डिभिजन जागोन।